खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसेर बे समाव बिटिआर नि खुंगिरि प्रमद बर' बे प्रमद बर'आ गोख्रों बाथ्राजों सोंखारिजों दे गसाइगावआव लुफुंजानो नागिरनाय दे सिनेमा हल बे सिनेमा हलनि सायाव बा थामहिनबा बेखौ बुफायनायखौ लानानै बिथाङा गोबां सोंखारिनायखौ नुनो मोनदों। बिथाङा बुंदों जे बर' माहारिखौ जौगाखांहोनो थाखाय सावथुन मुलुगाव जाखिनि बिहोमा होदों बे बिहोमा होग्रा बिथांमोना बे समाव बर' हारिनि हारिमुखौ फोसाबलांनो थाखाय खामानि मावदों आरो बे समावनो नायल' जाल' लुफुंनो नागिरनाय जे गसाइगावआव जे लुफुंनो नागिरनाय मोनसे सिनेमा हलनि अन्थाइ खाम्फा गायसनदोंमोन। बे अन्थाइ खाम्फा गायसननायखौ सोरबा सिनाय मोनै दुथाङा बुख्रुबलांनाया थारैनो सोंखारिजाथाव आरो मुगैथाव बाथ्रा होननानै बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ बुंनायखौ नुनो मोनदों। आरो बे बाथ्राखौ लानानैनो बे समाव सावथुन मुलुगनि गोबां दैदेनगिरिफोराबो दुखु मोननायखौ फोरमायदों। बेनि अनगायैबो बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ बुंथिदों बे समाव बर' माहारियाव सावथुन मुलुगाव समाज फोसाबनायनि गोबां नुथायफोरखौ दिन्थिफुङो। बेनि गेजेरजोंनो समाजा फोसाबजायो आरो बेफोरबायदि सावथुन मुलुगाव जौगाखां होनो नागिरनाय मोनसे अन्थाइ खाम्फा बे अन्थाइ खाम्फाखौ बुख्रुबनाया थारैनो दुखुनांथाव बाथ्रा होननानै बुंथिनायखौ नुनो मोनदों। बे समाव बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ आरोबाव मा बाथ्रा बुंबावदों नोंथांमोननि गेजेराव होनि जोंनि सुजित नार्जारी जोंनि बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबि मुंख्लं बिथांनि मुङाव जोंनि सरकारा गासै 40 समस्तियाव 40टा अडिट'रियाम लुनाय प्रग्राम स्किम मोनसे जोङो थांनाय बोसोराव फोसावदोंमोन आरो देग्लाय बिनि लुफुंनाय हाबाफारिफ्रा जागायबाय। दा बेवहाय बर' थुनलाइ आफादनि केम्पासावनो बेवहाय जि सुजित नार्जारी अडिट'रियामखौ बेवहाय लुनायनि थाखाय दिनै अन्थाइ खाम्फा गायसननाय जादों। आं मिजिंथियो जे बे अडिट'रियामा लुनायनि उनाव 600निफ्राय 700 सुबुङा अखा बांखा जायखिजाया थासारियावनो मेल मिटिं खालामनो हागोन, बायदिसिना हाबाफारिफोर खुंनो हागोन आरो बियो जोबोद गोनांथारमोन। मानोना बिटिसि ओनसोलाव गोबां समस्तियाव मेल मिटिं खुंनो बेबायदि जायगा गैयामोन आरो बेनिखायनो जोङो बेखौ थांखि लादों आरो 2024 मायथाइनि जोबनाय फारसे गासै 40 कनस्टिटुवेन्सियाव 40टा अडिट'रियामा लुनाय जागोन आरो बेयो जोंनि रायजो राजानि थाखाय गोबां सुबिदा जागोन। आरो थांनाय बोसोरनिफ्राय जोङो बिर सिलागांनि मुङाव मिनि स्टेडियाम 5 कौटिनि मोनफ्रोमबो समस्तियाव जों खामानि मावफुंनो आखायाव लादोंमोन। थांनाय बोसोराव गासै 6 गुबुन गुबुन जायगायाव जोङो बेखौ स्टार्ट खालामदों आरो देग्लाय बोसोरावबो आरोबाव गुबुन गुबुन जायगायाव गासै 6 मिनि स्टेडियाम 6 मिनि स्टेडियाम जोङो एप्रुभ खालामनो थांगासिनो दङ। 12टा मिनि स्टेडियाम जागोन आरो बेबो 40टा समस्तियाव बिर सिलागांनि मुङाव मोनसे स्टेडियाम लुफुंनाय जागोन। गसाइगावआव लुफुंजानो गोनां सिनेमा हलनि अन्थाइ खाम्फाखौ बुफायनाय थासारिया सोमजिदों बे थागोन बेबायदि सोरबा लाजिदो माने सिनेमा हलाथ' सोरनिबा बेक्तिगत नङा। दा बर' सावथुना एसेबां मोजां ओंखारदों बे सावथुनफोरखौ नायनो थाखाय आरो कमार्शियेलि बेयो जोबोद इम्पर्टेन्ट आरो जे बिथांमोना फैसा खरस खालामना सावथुन बरनदो बेखौ सोरबाया नायोबासो बिथांमोना रांखौ मोनफिनगोन। जोंनिनो मानसिफोर सोरबा बिदा फंबायफोर सिनेमा बानायदों। गुबुन मोनसेया जाहैबाय बिथांमोना जि थांखिखौ लानानै सिनेमा बानायदों बै थांखिफ्राव समाज फोसाबनाय समाज सोदांनाय गोबां मेसेजफोर थायो। दा बैफोरखौ रायजो राजाफोरनो होनो थाखाय बिथांमोना सिनेमाफोरखौ बानायो। दा दिनै बेवहाय सिनेमा हलनि अन्थाइ खाम्फाखौ जुदि सोरबा बेवहाय बुफायदोंबा बिनिख्रुइ दुखुनांथाव जेबो गैया। दा बियो माहारिनि थाखायनो माहारि जौगानो थाखाय दिनै जोंनि हारिनि जोंनि रावजों ओंखारनाय सिनेमाफोरखौ नायनो थाखाय अडिट'रियामखौ सोरबा देफायदोंबा बिनिख्रुइ आरो दुखुनांथाव मा थानो।